रन्जन दैमारि सारनि बिजिरनाया दायो स्टप जानानै दङ सोलिबाय थायाखै थांनाय डिसेम्बर दाननि 18 तारिखआव लास्ट मोनसे बेल हियारिंखौ मोनदोंमोन सुप्रिम कर्टआव मोनसे नियम थायो जायखौ बेल हियारिं खालामो बेखौ 6 मान्थनि उनावसो आरो हियारिंआव लाबोफिननो हायो दिनै बिनिखायनो 6 मान्थ जायाखै जोंहा थांनाय डिसेम्बरनि 18 तारिखआवसो बेल हियारिंखौ मोनसे जोङो डेट मोनदोंमोन जों फेलियर जादों जों रिजेक्ट खालामजादों थेवब्लाबो जों जेननाय गैया फैबाय थानाय समाव 6 मान्थनि उनाव हयथ' सारनि केसखौ जों आरोबाव फाइलखौ खुलिनो हागोन सुप्रिम कर्टआव दिनैनि दिना जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानाव जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि हेड अफिसखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालागाव पार्ट 2 देबरगाव नियार बाय दि इन्डिया पेट्रल पाम्प बेयाव जोङो बेखेवनानै लानो हादों आरो बिनिखायनो बे मोनसे जारिमिन सान जानानै थागोन होननानै आं बुंदों जे फैबाय थानाय समाव नैबे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ नैबे मावखुलियावनो थानानै बा बिनिफ्रायनो गासैबो स्ट्रेटेजि पलिसिफोरखौ बानायनानै जोङो रान आप खालामगोन आरो फैबाय थानाय समाव गोबां मानसिफ्रा दिनै जोंखौ नागिरनानै हाखा दावराव जानानै दङ बहा लोगो मोनगोन बहा ज' जानो मोनगोन आरो बोरै जाय माबायदि हाबाफारिनि गेजेरजों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआव जुगदान जानो मोनगोन बेबायदि गोबां मानसिफोरा हाफामुवा जानानै दङ जोंखौ नागिरबायनानै दङ दा बिनिखायनो दिनै मोनसे मोजां रादाब जे क'क्राझार जिल्लानि सिङावनो जोङो हेड अफिसखौ दिनै बेखेवनानै लानो हाबाय आरो बावैसो समफोरनि उनावनो जोङो प्रत्येकट' जिल्लाफ्राव जिल्ला मावख'खौ जोङो बेखेवगोन आरो प्रत्येकट' ब्लक कमिटिनि आन्दाराव जोङो ब्लक अफिसफोरखौबो लासै लासै जोङो बेखेवलांबाय थागोन एपिबि राजखान्थि हान्जा दानाया 2 मास जालांबाय बे 2 मासाव नोंथांमोना मावख' गैयालाबानो बिटिआर हालामनि गोबां जायगायाव मेल मिटिं खुंनाय नुबोदों दा बेबायदियावहाय रायजो राजानि माबायदि रेसपन्स मोनो नोंथांमोना रायजो राजानि अनसायनाया दङ गोबां दिनै रायजो राजाया मोनसे बिकल्पखौ नागिरनानै दङमोन गोबां रायजो राजाफ्रा गिदिर मोनसे आखा लानानै गिदिर मोनसे थांखि लानानै बा गिदिर मोनसे बेक्तिगत भाबै आखा लानानै सोरबाया बिपिएफखौ सापर्ट खालामबोदोंमोन सोरबाया इउपिपिएलखौ सापर्ट खालामबोदोंमोन नाथाय थांनाय नैबे 22ता बोसोराव बे मोननै पलिटिकेल पार्टिनिफ्राय गोसो सिंनि जि मानसिफोरनि रायजो राजानि जि आखा आरो मिजिं आरो जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिकल्प नागिरनानै दङमोन दिनै बेयावहा बारग' एनडिएफबिनि दैदेननायाव मावसोमनायाव बावसोमनायाव जे थांनाय एप्रिल दाननि 2 तारिखआव जों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ दानानै होदों रायजोनि थाखाय दिनै बिनिखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों आरो अनसायफैदों मानोना मोनसे बाथ्राखौ जोङो बुंगासिनो दङ जाय मोनसे थुबुर सुबुं अनजिमाहा जारिमिन थायो जायहानिखि जेंना थायो आरो जायहानिखि सिमां थायो बेयावनो पार्टिबो जोनोम मोनो दिनै जोंहा जारिमिन दङ 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामबोनायनि जारिमिन दङ दिनै जोंहा जेंना दङ गोथाङै जेंना दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां जोंनि दावहारु लोगोफ्रा जोबथेसालियाव खाथे जानानै दङ आरो जोंहा सिमां दङ एनडिएफबिनि गोलाव समनि दावहायाव 4,000निबो बांसिन बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा मुंख्लं जालांदोंमोन बिथांमोनहा बिखानि दुंब्रुदथिखौ ओरैनो बावसोमलाङाखै बिथांमोनहा थांखि दङमोन सिमां दङमोन बेफोर सिमांफोरखौनो जों गोथाङै थानाय सुबुंफोरा मावफुंनो थाखाय जोङो नैबे पार्टिनि गेजेरजों रायजोनि गेजेराव मावलांनो हागोनखौ आखा फारिदों आरो फैबाय थानाय समाव जोङो फारि फारियै सुबुंनि मोजांनि थाखाय रायजो राजानि मोजांनि थाखाय आरो समाजनि जौगानायनि थाखाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ मेङाजासे खामानि मावलांगोन फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव मोनबेसेसो बियाबाव गेलेनो थाखाय थियारि नोंथांमोना जोंनिफ्रायथ' दासिमबो जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ फुल प्लेजेड जोङो दानानै लानो हायाखै फैबाय थानाय समाव जेब्लानोखि जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ फुल प्लेजेड दागोन अब्लानिया जोङो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव माबायदियै बाहागो लागोन बेनि स्ट्रेटेजि पलिसिखौ जों बानायगोन आरो बिनि उनाव जोङो केन्डिडेटफोरखौ घोषणा खालामलांगोन फारि फारियै आसा फारि लाखिदों जोङो जे माब्रैबा जोङो मेजिक नाम्बार मोननानै सरकार दानो हागोन बेबायदिनो नोजोर बोनानै जोङो केन्डिडेटफोरखौ होलांगोन दिनै मोनसे पार्टिया अबेबा समस्थियाव केन्डिडेट होनाय नङा बेथ' जानोनो हाया जे फैबाय थानाय समाव जों बेफोरखौ माबायदियै केन्डिडेटफोरखौ फोसावनाय जायो आरो माबायदि स्ट्रेटेजि पलिसिफोरजों जोङो मावफुंलांनो हायो बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावलांगोन आरो केन्डिडेटफोरखौ जों फोसावलांगोन आरो दिनै जोङो रायजो राजानि अनसायनायखौ ओरैबायदि मोन्दों नांगौनिबो बांसिन जोङो रायजो राजानि अनसायनायखौ मोन्दों जोंहा दिनै थाखा
थाखा फैसा गैया जानो हागौ नाथाय रायजोआनो जोंनि सम्पति जानानै ओंखारदों रायजोआ जोंखौ सहाय खालामदों आरो रायजोनि सहायजोंनो जोङो फैबाय थानाय समाव अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ गोथार सिमांखौ लानानै सरकार दागोन जोङो साबायखर बावो स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो साबायखर बावो थांनाय बोसोरनिफ्रायनो बारग' एनडिएफबि खौसेथि आफाद थामहिनबा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खुथारै नाजाबोदोंमोन आसाम स्टेटनि दैदेनगिरिफोर बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोर बिथांमोनजों जोङो जुगाजुगाव थानानै सावरायनायनि गेजेरजों बारग' एनडिएफबिआ बोरैजाय एनआइए केसखौ स्टेटआव लाबोनो हागोन जोङो नाजाबोदोंमोन बे जोंनि नाजानाया फिथाइ थायदों आरो फैबाय थानाय समाव जों एपिल खालामबावदों जे आसामाव जिहेतु एनआइएनि केसा सफैबाय दा प्रयटेकट' डिस्ट्रिक्ट कर्टआवनो बे केसखौ हरनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों स्टेट गभर्नमेन्टनियाव जों आसा आरो मिजिं लाखिदों फैबाय थानाय समाव बेबो जाफुंगोन प्रयटेकट' डिस्ट्रिक्ट कर्टआवनो जोंनि एनडिएफबिफोरनि केसफोरा सफैजोबगोनखौ जों आखा-फारि लाखिदों आरो बेनिखायनो जोंनि मावनाय आरो जोंनि दाबिखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा नाजावनानै खामानि मावनायनि थाखाय बारग' एनडिएफबिनि जानानै आरो अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि जानानै गोसो गोरबोजों जोङो साबायखर बावहरो